abo teh katal khene teh busung mana sih uno abo ani pokini ya hati khene biya sawya ko busu tamong ta gi pesa to mari ne hele sab pakat ni ya bu ka mo la ka khene mana ja samu ya Hambai sini media rokno tamni ke semoi baksa tini asuk hasam halap dewak nok kawi semoi baksa logiri tongon bagi sing tini 24 August 2024 সারা ত্রিপুরানি অবস্থা যতন সাইমানো যে চিনি ফ্লাড ওই চিনি বরকনি বেবাকনো নক হুকবাই লামা বেবাকনো বাইবাই মানাयखोनै যত নিনি मैखिथों थाइगिथों फान हन्दी माइ खुल फान हन्दी बेबाकनो डेमेजों थांबायबानि जों जत साइमानो आबनि बागैनो दिनै जों चाम्पाबारि बिसिबो अर जतन एफेक्टेड एरिया बो 12 तागरजला कन्स्टिट्युएन्सि खलायो अर जों दिनै फाइलायमानि अ जागा दिनै फाइजाक सिनि अनारेबल एमएलए सार बिश्वजित कलय ताइ लगि दंगो सिनि सार जितेन ताइ अरनि बिसिनि जत मेम्बार्स रक दंबायो जों अर फाइ दिनै भिजिट खलायखा साब नक तो गोबां मानो बाक्सा बाइखा बाक्सा फुल्ली डेमेज अब हायनो बांगो लामा तो थाङि मालिया गारि रक तो थांमालिया जों दाबो अर चाम्पा पाराव सफायमानि इनि हापानो प्राय more than around 2 kilometer अब हायनो 2 kilometer तो काना इनका ताइ से बेलाय हापुं कुजुक हिमलाय फाले माने बेले लेंखा दिपर जरा जों अर फाइनु फाइका बेबाक न लामा रक बेबां बाइजाक नग रक तो हापुं क्वागुइ फायै बाक्सा हारक हाबै थांबायका बाक्सा नग पुरा फुल्ली बाय थांबायका बाक्सा कुवाइ रक बेबा बाय थांबायका लामाबो हामलिया गोजा आबनि बागै जों भिजिट खायबायका जों ताबो गाबनो तै ताबो जों तहसिल न इनफर्म अलरेडी खलायका सिनि डिसिएम न अलरेडी जों साजा सिनि बर रकनि आसक जे ताबो तामनि सानाय खतिं मानि आबरगनो जों गोसोक सुबाइमान सिनि तरफ थेके बा जों प्रशासननि तरफ थेके बाके बरगनो रिउइमान आबो जों चेष्टा खलाय दंगो सिनि सार संबाय जों मिलुइ आसनो हामबाय बियां बियां दिखे तिनि भिजिट खलायका तिनि जों पहिला नारेंबारि थांका ओमफ्राय एरपरे चंपनगर बिसि ओ नायखा अ जागाबो साइद्रा किना किनारो सिनि बररकनि नगरक दंबायो नग किनार जरा रक कुवागै फायबेका हारक आबरक बेलाय नकिरमा सिनसा ताइ वाइसासे गुवाहाटी फायके ताव नगरक दंरुगिया जों अबरक बेबाक एरिया नायखा के जों अरनि वाटर रिसोर्स बा लैंड एरोसन न तै जे नाय दंनाय आबनो तैबो जों कक सालायका आबनि यागुलो जों ताबो अर चाम्पा पाराव सफायका हाइता अबखा वार्ड नम्बर 3 वार्ड नम्बर 3 न जों सफायका हाइता नायखा तिनि टोटली आबनि यागुलो नायगेना बसे क्लाइमान आयं बिगरमल सम्भव बाहाय गोबां मा उनखौ उंजाक डेमेज उंजाक होनै जों खोनावा बो किसा चेष्टा खालायदों थानो बागै हामबाय जोंनि मेडिया रखनबो एक्चुअली चिमो चाम्पा बिसि ताइ चाम्पा बारि हिनजागो और प्राय 1.5 किलोमीटर लामा ओ आयं बसकांगो चिनि काजे बक्स कालबार दमने आं पूरा बाय थांका ताबर गारि बुफायमानिया
বাইসাইকেল মানে বাইসাইকেল আমটিও ফাইনাল কোনো কন্ডিশন করি পারেন বড় রক তাই ওরা গানা গিদিন যত নুখना যত লাमा ল্যান্ডস্लाइडिंग थांबाय खा ओंखाय आगे जे लामा तो माने आं पुजो लामा करि खाताबा एकदम चिकन सारा जों थांबायसु गमरक बरक आमसेनि बर' रिहका जों तिनर फाइसक पाइखा सिनि आमसेनि लिडार जितेन ताइ सिनि चेयरमैन भाइस चेयरमैन दंफायो ताइ जों अर एक्चुअली म बेलाय पेरेटिक कंडीशन जे त जों वान सगि मैया आसाय मैया अम हाकिनतु सिनि थानाय थाका आगे कोन समम हायनियाखौ ताकले अरन डैम र जत बाय थांबायखा गमनो बेलाय पेरेटिक एक्चुअली जों गमनो सरकार बाय कक सालायो सिनि एसडीएम डीसीएम रबे अलरेडी कक साका ताइ डब्ल्यूएस ताइ अर कम कारेन्ट पिलार रबो बायति थांबायखा ओंखाय हुक रक बेलाय नस्ट दङै थांबायखा माने कक सानका सिनि माने एसेट जे प्रॉपर्टी तमनि अमरक अलरेडी डैमेज थांबायखा नग रक तो जतन साइमन टिप्रास एरिया नक तो बम हाय गोबांमा नग रक लैंडस्लाइडिंग बायखा गमरक अलरेडी तहसीलदार रिपोर्ट रखपायखा ताबो ओंखाय अबनो जों बायखा ताइबो एक्जिक्यूट खयै दाखि दाखि बनो कम्पनसेशन 2 मान अबनो जों तिनि विजिट खाना फाइले माने ओंखाय मतो टिप्रासानि एरिया तो जरक जतन सिबो जों तो फाइनान्शियली बेलाय वीक गजराव बायखा ताइबो गोबां जों कम्पनसेशन 2 मान गा माल मात्र खतिं बायखा आमसायो गमरनो तैनो जों ति नायना फाइलेखा एबा नुबु नुखा गर प्राय इहामन 1.5 किलोमीटर मतो लामा बेलाय कुसु अम चाम्पाबारी चाम्पा बिसिनि बिसिङाव चाम्पाबारी अबनो अम सिनि लास्ट मोटामोटी पाइथाक सिमनानो खबजोबि दङ मुरा एकदम 4 नम्बर वार्ड ओंखाय गोबां माजागा अरा सिमिनिया गोबां माजागानो क्षयक्षति सिनि 12 टाकार जला निनि ताफने बद बेलबारी आदि ब्लक ताइ जंपो जत जागन तिरपा जत क्षति जेहेतु दंमनिबा जोंगमो दाखि दाखिनो डीएम एसडीएम आसुगै जों बन बायके कम्पनसेशन रिमान जों अन बगिनो तिनि मेन इंस्पेक्शन कर नग रंखौ कयटा रक्तु ते लक्षति रंग नायदि नक तो किसा बिहा जतन खतिं बायखा किन्तु फुल डैमेज रतङ जागो प्राय 6-7टा फुल डैमेज दङ ग कयेकटा पारा सिमि सबो गोबांमा पारा टकमन दङ गम जस्ट अ जागा सिमि प्राय 6-7टा जों फुल डैमेज जों मान नुख खाम हायता गमन दाखि दाखि बायके रिजल्व खायमान कम्पनसेशन रिमान अबन जों तिनि मानाय खामानि खालाम